मोनसे जोबोद दुखुनांथावनि खौरां लोगोफोर नोंथांमोनाबो निश्चय बे भिडिअखौ नुयोब्ला मेगननिफ्राय मोदै गगोन जेखिया जा भिडिअखौ नायनानै लाग्रोदो माब्लाबा समाव लोमजायो साजायो मुलि गरसे लायनानै होफैनो रावबो गैया गोबाव बोसोर जाबाय बेबायदिनो गोबां दुखु खस्थ लानानै संसार जानानै दङ दिनै गोदाव सोराव जानानै दङ दिनै फिसाय गैया संसाराव फिसाय गैयिनि जिबन खांनायखौ रायजो राजाफ्रा बयबो मिथिखागौ दिनै गोबां दुखुजों सैसोनानै न'खर राननानै फिसा सासेखौ लानानै बेबायदिनो गोबां दुखु खस्थ जानानै दङ दिनै आं न'आव थांनानै जाहैनोबो न'आनो गैया अबस्था गैया दिनै बिफा थैलांबाय आंनिबो आंखौ फिसिनो जाहोनो थाखाय आंहा रावबोआनो गैखाला दिनै गावनि न'आव थांनानै जाहैनोबो बिसोरनोबो आंखौ फिसिनायनि राहायानो गैखाया ओरैबायदि दुखु जाबाय फोरमायबाबो फोरमायस'नो हाया दिनै खावलायनो सानो जेन' थाबैनो बख'नानै जेन' जोंबो गोजोन संसार जानो लुबैयो दिनै खायफा जेरै गोजोन संसार जादों दिनै सुखथिया जाबाय जेला गोजोन सुखथि जाबाय जेला सारमोन अननानै बख'दो बिसोरखौ गोबां दुखु खस्थ दङ बिसोरो बेखायनो खावलायनो सानदों आं दिनै बिथांमोनाबो हारिनि थाखाय जाथिनि थाखाय नांनानैसो दिनै बेफोरबायदि जेलाव थानांबाय दुखु खस्थ लानानै सिगां बिजनिनिमोन ओमफ्राय न'आवनो थाखायाखिसै नालाय सिगांनिफ्रायनो ओरै थांबाय ओमफ्राय बिसनाथ जोंनि न'आ बिसनाथ सारियालियाव माब्लाबा थांनानै नायनो हागोन जोंनि न'खरखौ जोंनि न'खराथ' गैखाया न'आनो गैया ओरैबायदि खस्थ आफायाबो दिनै आर्मि पुलिसजों बुग्रि जाबाय ओरैबायदि असान्थिमोन जोंनि न'खरा सिगांबो बिसोर थानाय समाव ओरैबायदि नाख्रेबजायो नासयजानो आर्मि पुलिस फैयो सानफ्रामबो नागिरफैयो न'आव थानो मोना दिनै आंनि फिसाय बिसोरनि थाखायनो जोंनि न'खराबो ओरैबायदि गैखाया आंनि देहायाबो दिनै दुरबल साननानै माब्लाबा मोदै गबाय थायो जानाय लोंनाय गैया दिनै जानायफ्राबो खस्थ दिनै ओंखाम मोनब्ला ओंख्रि मोना ओंखाम मोना दिनै फिसाखौ खस्थ ओंखाम रसा नांनानैब्लाबो फोरोंगोन सानदोंमोन नाथाय दिनै फोरोंनो हागोन हाला मिथिला आङो रावनियाबो सहाय गैया जेबो मिथिया गैया खबरबो मोना दाखालि 4 थारिखआव फैदोंमोन लोमजादों होनना खोन्थाहरदोंमोन बेफोरबायदि दुखु फोरमायहरला जों थानो हाया ओंखाम दै जानो लोंनो खहाबा जानाय थोरसियावनो मोदैया गयो जोंनि बेखायनो जोंनि मोखांखौ नायनानै दा खुंथायगोआव थानाय सारमोना अननानै बख'दो बिसोरबो हारिनि थाखाय जाथिनि थाखायसो नांदोंमोन अननानै बख'ना होब्ला जों नोंसिनि जिउआव गोजोननाय थागौमोन सारमोन आं बेखौनो खावलायनो सानो सारमोननिसिम अननानै जेन' थाबैनो बख'नानै होफैयो दायो लोगोफोर नोंथांमोना निस्सय गावनि मेगनजोंनो नुखाबाय बा खोनाखाबाय दायो नोंथांमोननि गोसोआव मा रोखोम मोनदों बयबो कमेन्ट बक्सनि गेजेरजों कमेन्ट खालामनो हागोन ओमफ्राय आङो बे आब'नि फुल एड्रेसखौ बुंनानै होनाय जायाखिसै मानो होनना बुङोब्ला आङो गाहायावहाय लिरनानै होखादों नै नोंथांमोनानो फरायनानै नायनो हागोन ओमफ्राय बेजों लोगोसे बे आब'आ सरखारनिसिम मा खावलायहरदों बयबो खोनाखाबाय ओमफ्राय आङो बुहुद दुखु मोनो आरोना दिनै जोंनि बर' हारिनि बेबायदिनो मोनसे समावहाय बर' जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनाय बिर जोहोलावफोरा दासिमबो जेलनिफ्राय उदां जायाखै गोबाङानो जेलाव एनाय नांनानै दङ बुहुद दुखु आरोना जाय बेफोरबायदि जाजायो बिसोर मिथियो दा बेनिखायनो बिसोरखौ बेबायदिनो जेलनिफ्राय उदां खालामनायनि थाखाय माबा मोनसे सिन्था सरजा खालामोब्ला बुहुद मोजां जासिगौमोन आरोखि ना नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव मालानि समाव खौसेया फैबावगोन बेखौ आङो सानबाय थायो आरोना नोंथांमोनाबो निस्सय सानो जानांगौ मानो होनना बुङोब्ला जोङो बेबायदिनो पलिटिकेलखौ लानानैबो गावजों गाव दाङाबाजि सोरबा UPPLआ BPFखौ नायनो हाया BPFआ UPPLखौ नायनो हाया आंनि बायदिब्ला खौसेसो जानांगौ दे मा BPF मा UPPL जोङो मोननैबो पार्टिजों खौसे जायोब्ला जोङो इलेक्सन गेलेयोब्ला फुरा जोङो जोंनि बर'नि गेजेरावनो जोङो सरखार दानानै आरामसे सालायनो हायो आं बेखौसो सानो आरोखि ना जोङो बेबायदि गावजों गाव दाङाबाजि जालायबाय थायोब्ला जों माब्लाबाबो जौगालांनाय नङा आरोना
दा दुखुनांथावनि बाथ्रा जेसेबांनाखि जेलाव थानाय जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे समाव दावहा नांबोनाय बिर जोहोलावफोर बिसोरखौहाय जेलनिफ्राय उदां खालामनायनि माबा मोनसे सिन्था सरजा खालामोब्ला बहुद मोजां होननानै आङो सानो आरोखि ना। दा बयबो कमेन्ट खालामनो हागोन लोगोफोर। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांमोननि सिगांग्रो नटिफिकेसन गावहैयो।